खुलुमबाय। गिबियावनो गासैखौबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे बड'लेण्ड राजखान्थि निउज चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दायो फैदो आबुं रादाबाव। मैयायो आबसुजों खुंजानाय खुंगा ब्रैथि 13 बोसोर बैसोनि सिंनि हौवासा आरो नैथि 15 बोसोर बैसोनि सिंनि हिनजावसाफोरनि जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सिडली खासिकत्रानि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मैयायो खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि आबसु थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा गोजोनथियारि मावथांखिफोरखौ लानानै लाइमोनफोरनि जौगाथायनि थाखाय गुबुन गुबुन गेलेनाय आयदाफोरखौ बर' फरायसा आफादा मावफुंनायखौ नुनो मोननाय जादों। बे जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव हौवासाफोरनिफ्राय चिरां जिल्ला आरो नलबारि जिल्लानि गेजेराव बे बादायलायनाया जादोंमोन आरो हिनजावसाफोरनि हानजानिफ्राय चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्लानि गेजेराव जादोंमोन। आरोबाव हौवासाफोरनि बादायलायनाय जाबावो बाक्सा जिल्ला आरो साउथ कामरुपनि गेजेराव बादायलायनाय जादों। मख'नो गोनांदि आबसुआ बड'फा गोजोनथियारि थासारि हाबाफारिखौ लानानै दिनै गोबां खामानि मावबोनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बर' लाइमोनफोरनि जौगाथायजों लोगोसे बर' हारिनि बायदि बायदि बिथिङाव जौगानायनि खामानिफोरखौबो मावबोदों आरो बेबायदिनो मावलांबाय थागोन होननानै फोरमायथियो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्रा जे बिटिआरनि गोरोबथा दफाफोरखौ मावफुंनांगौनि खामानिया आंनि नङा, बिटिआर गोरोबथानि सागानगिरिफोरनिसो। बे बाथ्राखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथिनाय। दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो पजिटिभ आरो कनस्ट्राक्टिभफोरखौ लानानै जों खामानि मावो। जायफोरा जेखियानो बुङा मानो बिनि सायाव जोंहा जेबो बाजानाय गैया। जोंनि बाथ्राया बेनोल'मोन। बिथाङा सोरखाराव गोदानै बिबान लाबाय। बेनिखायनो बिटिसि एबा बिटिआरनि सिङाव थानाय जे 35 लाख सुबुंनि गांनाय उखैनाय बेखौ सुफुंनांगौआ बिथांनि दायित्व'। लोगोसेयैनो 1993 आव बिएसि सुक्ति जादों भारत सोरखार, आसाम सोरखार आरो आबसुनि गेजेराव। 2003 मायथाइयाव बिएलटि भारत आसाम सोरखारनि गेजेराव एबसु आरो बर' रायजो राजानि मददआव सुक्ति जादों आरो बे सुक्तिया माखासे दफाफोर आद्रा थालांदों जेरै 95 गामिफोरखौ सोनांगौमोन, लेन्ड पलिसि मोनसे लाबोनांगौमोन आरो गोबां खामानि मावबावनांगौमोन। बेयो आद्रा थालांदों आरो बिथाङा 17 बोसोर सम मोनदोंमोन। बेयाव माखासे खामानिखौ मावफुंनो हादों आरो माखासेया आद्रा थालांदोंमोन। लोगोसे 2024 नि उनाव 5 बोसोराव माखासे खामानिफोरखौ प्रमद बर'आ मावबाय आरो गोबां खामानि मावबावनो थालांबावबाय। बेनिखायनो जों खावलायदों बिटिसिनि चिफ जानानै बिथाङा बिटिआर सुक्तिनि जे थालांनाय दफाफोर बेखौ बिथाङानो मावनांगौ। आरो बिथाङा बुंदोंमोन जे जाय बिटिआर सुक्ति खालामदों बिथांमोनासो मावनांगोन। आंनि दायित्वआ बिटिसिनि थाखायल'। दा बेखायनो जोंनि खावलायनाया जे बिथाङा सासे मानगोनां, बिथाङा बेखौ नेगेटिभ लानाङा आरो जेराव 1500 कौटि रां फैगोन बेखौ बिथाङानो फिथा हागोन। बेनिखायनो बिथाङा बोरै मावा होननानै बुंनो हागोन। निस्सय बिथाङानो मावनांगोन। बेनिखायनो बिथाङा बेखौ नेगेटिभ लानाङा आरो जों सम मोनोब्लानो बिथांखौ जों लोगो हमगोन, बिथांजों रायज्लायगोन आरो जों खावलायगोन सोरखारनि मुरब्बिया सोरखारनि मानखौ लानांगौ आरो एकर्डआ भारत सोरखार, आसाम सोरखारनि आरो आन्दलनकारिनि गेजेराव जादों आरो जाय सोरखाराव फैया मानो बिथांमोनखौ मान होनांगौ आरो 1985 आव आसु आसाम गण संग्राम परिषदआ खालामनाय
आसाम एकर्डखौ दिनै 40 बोसोरनि उनाव दिप्लक शर्मा आयगनि रेकमेन्डेशन। दानि एनडिए आरो बिजेपि सोरखारा बेखौ मावफुंनायनि थाखाय बेखौ मावगासिनो दङ आरो बिथांमोना मावदोंब्ला हाग्रामा महिलारिया मावनो हायैनि खोथायानो गैया। बेनिखायनो बिथांनिफ्राय जोङो पजिटिभ बाथ्राखौसो खोनासंनो लुबैयो। बेनिखायनो बिथाङा समाजनि जौगानायनि खामानि मावनांगौ बाथ्राखौ रोखायै फोरमायनानै होदों मानगोनां आबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।